दुखुनांथाव खौरां। थांनाय हरनि समाव रैसुमगुरि गामिनि इजेन बसुमतारीनि गय बागानखौ हाग्रानि मैदेरा फैनानै 100निबो बारा सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। नंगौ, गोबाव समनिफ्रायनो ओनसोलनि हाग्राखौ दानस्रांनायनि थाखायनो थानो जानो जायगाफोर गैयिनि थाखायनो हाग्रानि मैदेरा गामियाव फैनानै सोरनिबा आबाद सोरनिबा न'-बां खहा खालामनाय जाथाया जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बिदिनो दिनैबो चिरां जिल्लानि रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय हाथिसार ओनसोलनि रैसुमगुरि गामिनि इजेन बसुमतारीनि गय बागानखौ हाग्रानि मैदेरा फैनानै 100निबो बारा गय बिफांखौ सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। बे जाथायखौ खोनानानै हरखाब नायदिंहैयो अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मुसाहारिया। नायदिंनानै दुखु फोरमायो, लोगोसे ओनसोलनि हाग्राखौ दानस्रांनायनि थाखायनो हाग्रानि मैदेरा फैनानै बेबायदि खालामनो हादों। बेनिखायनो जोंनि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनांगौआ जोंनिनो दायथ' होननानै खौरांगिरिफोरनो फोरमायो। स्पेशली जोङो दिनैनि हरनि जानानै थांनाय जोंनि हाथिसारनि सिङाव थानाय दावागुरि ग्राम सभानि सिङाव थानाय रैसुमगुरि गामिनि बे मोनसे न'खराव दिनैहाय गोबांथार गय बिफां थायखानायसैखौ दिनैहाय गाफायलांदों, नस्थ' खालामलांदों। दा बेवहाय माखासे बिथांमोना कम्पनसेसन प्रडिउसजों माबायदि डिपार्टमेन्टआ मा होयो बेखौ भेरिफिकेसन खालामनानै हरगोन। आङो मोनसे बेजोंनो लोगोसे स्पेसियेलि खावलायनो सानदों जे जिब जुनार वाइल्ड एलिफेन्ट थानो थाखाय जायगा गैयिनि थाखाय बाहेरायाव फैनानै बिसोरो एसे डिस्टार्ब खालामफैनाय जायो। दा बेखायनो कन्जास्टेड थारमाने थानो स्पेसफ्रा जायगाया खम जालांबाय। बेनिखायनो बेवहाय फैनानै बेफोरखौ नस्थ' खालामफैनाय जादों। दा जोङो जोंनि रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय माखासे फ्राय हाग्राया जोबस्रांनायनि थाखाय बेबायदि जाथाया जाफ्लेबाय थायो। बेनिखायनो माखासे बे जाथाय जाजानाय न'खरनि जे डिपार्टमेन्टआ मा कम्पनसेसननि सिस्टेमेटिक दङ बेखौ रेन्ज अफिसार आरो डिभिजनेल अफिसारनि आखायाव थाबाय। दा आङो बेखौनो खावलायनो लुबैदों, जोंनि गोबां मानसिफ्रा जोंनि जे थिखानाय हाग्रा मैदेरनि थिखानाय हाग्रा खालामनानै दोनाबा बेबायदिया जोंना जाबाय थागोन आरो बेनिफ्राय बांसिन जालांबाय थागोन होननानै आं सानो। बेसेबांसिम खहा जादों होननानै सानो सारा? बेवहाय खहा जानायाथ' फ्राय गोबाङैनो फिथाइ थायखाबायमोन, गिदिरखौसो सिफायनाय जादों आरो मोनथारनोसो माने बारा गैला 2-3 मान्थ्सनि गेजेरावनो बेखौ मोनगौमोन। दा बेनि कम्पनसेसनखौ FRA भिलेज हिसाबै बेयावनो फरेस्टजों मोनसे रेकगनाइज भिलेज FRA भिलेज 2006 एक्टआव होजानाय जे बिनि थागिबि इन्डिजिनियास सुबुं, दा बेखौ बिनि कम्पनसेसनखौ डिपार्टमेन्टआ माबायदि गाइडलाइनजों मावो बेयो बिथांमोननि सायाव थाबाय। आंनि न'खराव जानाया बेनो, सिगां गावनि सिनायथिखौ होग्रोनाय जाबाय। आं इजेन बसुमतारी। दिनै हरनि समाव हरनि 12टा जाबायमोन। बे समाव मैदेरा गोबाङैनो दंमोन आरो हाल मोनस्लाबि फैबाय। दा आङो गयखौ गोबाङै सिफायबाय, गैयाब्लाबो खमसे खम 150थासो गय सिफायबाय फिथाइ गोनांखौ। माखासे फिथाइ गैया, माखासे बांसिनानो फिथाइ दंमोन आरो दा गोबां खहा खालामलांबाय। दा बिनि गेजेरावनो सरखारनिफ्राय माबा मोनसे बे गयनि बदलै माबा मोनसे अनसुंथाइ मोनोब्ला, माने बे गयजोंनो गोबां न'खर खुंनो आसा दंमोन। दा गोबाङानो खौनो सिफायबाय। दा आंनि बुंनांगौआ बेनो आरो बे गयजोंनो गोबां थांखि दं, न'खर फेदेरलांनो, न'खर जौगाथाय खालामनो। आरो जेबो आबाद गैखा, जोंनि गोरान जायगा बे गयल'खा। बे गयानो गोबां खामानि होगौमोन। दा बेखौ फेदेरफिननांगौब्ला बेसेबां सम नांगौ। दा बेनिखायनो फिथाइ गोनांखा गयखौ बोखायनायखाय बेसेबां दुखुनांथाव जोंनि न'खरा। दा बेनिखायनो माबा मोनसे अनसुंथाइ मोनोब्ला बे न'खरखौ खुंनो थाखाय, न'खर दानो थाखाय एसे मोजां नांगौ आरो।